মানে সকলোই জাতি জনগোষ্ঠী থাকিব লাগে সেই কথাটো আগত কৈছিল মই আৰু মনত আছে এই সময়ত আমি PCDR-ত আছিলোঁ। वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नाय अब्ला नोंथांमोना जोबोद मोजां ना गावनि निजिस' खोमाजों गावनि निजिस' मेगनजों नुलांनो मोनगोन आरो खोनानो मोनगोन लोगोफोर अब्ला माथो गोबाव खालामबावनो लेट्स गो। जुदि BTC-खौ बासायनांगौबा नैबे नांगोलनि सावगारियाव भट होनानै जय जगथि खालामनांगौ आरो नैबे खाम भासाखौ देरहा होनांगोन दै रायजो। মই আৰু মনত আছে এই সময়ত আমি PCDR-ত আছিলোঁ মানে बे समाव होनबा सोर दारायदोंमोन अमर सिंह रुनिखाथानि फैसे जों होनबा गासिबो PCDR ओइ गावत नांगलत मात्र 4 जन ना 5 जन मात्र आसिल ना बुजियाखै रायजोफ्रा बड'लेण्ड मोननांगौ लांगोनायाव दंहैसैमोन गहपुरलके लय जाम बुलि কৈছে नकल मिथिबाय मानो जोंना फाइनान्स पावर जानो फैगासिनो दंमोन पुलिस पावर जानो फैगासिनो दंमोन हा फाइनान्स पावर पुलिस पावर जायोमोनब्ला अलरेडि जोंहा बड'लेण्ड मानो बुंदों हाग्रामाया आलादा बड'लेण्ड दानायनि क्राइटेरिया गैथ'वा ना आगत কৈছিল ना হয় কৈছে ना কোৱা নাই কৈছে हो आलादा बड'लेण्ड दानायनि क्राइटेरिया गैथ'वा बार होनदों बेखौ रावबो जोंनि गामिनि पाब्लिकफ्रा बुजियाखै दे मानो बुजियाखै आं बेखौ पाब्लिकफोरनो खोन्थानो आरोखि गासिबो सोंनाय आरो सौनाय हैनाय रायलायनाय जोंनाव बेसेबां सलायनो हानाय मोन सासेबो माने अफिसार गैथ'वा मिथिबाय जों गोरों खालामगोरनि हाई कोर्ट सलायनो हानाय गोरों खालामगोरनि पुलिस पावर सलायनो हानाय गोरों खालामगोरनि बिनि उनाव जोंना अलरेडि बड'लेण्डआ जागोन नै बेखौ मा होनदों होनबा प्रमद बर'आ होद एकदमबारे हाग्रामायानो लेथिबोखाबाय बुंदोंना बुङाखै रायजोफोर दा बे 16टा डिपार्टमेन्टखौ पाइसे नाखि सार নাই 40টা हा 40টা আছিলে এই 16টা বেছি দিলে हा बेखौ बोसोरसेयावनो हरजोबदों नामा बै सेन्ट्रेला रावबो हराखै दै दिनै बोसोरसेयाव मोननै मालाबा बोसोराव मोनसे मालाबा बोसोराव मोननै बिदि लाबो दै औ बेखौ मोनबोनानै मोनबोजोबनानै मोनथाम दंबावोमोन जोंहा मानो फाइनान्स पावर पुलिस पावर কোনাই मिथिबाय अब्ला जोंना नैबे एबसुआबो सोमावसारबाय थादोंमोन बड'लेण्डनि थाखाय राजनितिका ओरै फारसेथिं गोरों खालामनो खारबाय थादोंमोन हा गांग्रां फैबायमोन बड'लेण्डआ प्रमद बर'नि जायगायाव प्रमद बर'आ गावनो जिरायनो मोनोमोन आं रावखौबो दुसियाखै दै दुसिनांगौबा आं मोगा मोगिबो रायदों आरो हाग्रामाखौबो आं रायो मानो हाग्रामायाबो अनेक खामानि मावबोनानै गावबो जुद्धजों बेबो एस्ट्रमिसो ओरैनो मोनाखै बे BTC-खौ आरो बे हाग्रामाया गाव हारसिं सुक्ति खालामाखै मिथिगौ दा बयबो गोरोंफ्रा हेल' हाग्रामाया गाव हारसिं सुक्ति खालामनानै लाबोनाय BTC नङा 6टा ना सार 6टा जातिखौ लानानैसो बे BTC-खौ सुक्ति खालामनानै लाबोदों दिनैथ' प्रमद बर'आ मा गावनि गोसो बायदिसो सोर खालामदों बेखौ दा बेनिखायनो ओंखायनो होनदों आरोखि जों गासिबो रायजो राजाया अननायनि गेजेरजों आरो अनलायनायनि गेजेरजों BTC-खौ बासाव होनदों नालाय BTC-खौ जोङो गाबथानो नाजायोब्ला आरो हायोब्ला आरो BTC-आ ओरैबायदिसो सलायलांनांगौमोन जे जोंना नैबे प्रमद बर'आ जे आङो हाग्रामाया जुदि जांख्लाखौ मोनबा बारहोखाबायबा आं नैबे मोनबानिफ्राय बेसेबां मावहैनांगौ आं बेखौ मावहैनोसै नैबे BTC-खौनो सलायनांगौमोन आरोखि अब्ला जोंना बांद्राय रायलायहैनांगौ गैयामोन खिन्थु बियो एकदम जिर'निफ्रायसो स्टार्ट खालामफिननो नागिरदों दा मिथिगौ नंगौना नङा रायजोफोर दा ओंखायनो जिर'निफ्राय मानो लांनो जोंहाथ' अलरेडि नैबे देरहाहैयोब्ला
जा बैखौनो सलायहैखागोन नालाय बै गाखोहैखायनो पावारखौनो जोंनो नांफिनगौ ओंखायनो गासिबो रायजो राजाया जुदि बिटिसिखौ बासायनांगौबा नैबे नांगोलनि सावगारियाव भट होनानै जय जुक्ति खालामनांगौ आरो नैबे खामफासारखौ देरहाहोनांगौ दै रायजोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बे दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोना बुजिबायबो जानो हागौ। नोंगौ माखासे गोबां पावार फांसनखौ गोमालांनायखौ जोङो नुनो मोन्दों। स' लोगोफोर दिनैहाय मोनफानिफ्राय मोनफा दिनै बेबायदिनो जोंनि ना बिटिआर एबा निसिमा बे हालामफ्राव ना सोरबाया मावनानै जाग्रा मानसियाबो मोजां सुबिदा रोखोम मावनानै जानो हायाखै ना सोरबाया अन्थाइ बोनानै जाग्रा मानसियाबो अन्थाइखौ मोजां रोखोम सुबिदा रोखोम बोनानै जानो हायाखै। जोङो नुनो मोन्दों दे सोरबाया सिगारेट सोबग्राया दिनै बिरि सोबनानै थानांगौ गोनां जादों। मानि थाखै ना नोंथांमोना बयबो बुजिनो मोनाखै नङा होमबा? स' लोगोफोर भिडिअखौ गोलाव खालामनो गोसो गैया बेखिनियावनो आङो भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन। उननि भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन।